खुलुमबाय गोजोन फुंबिलिनि गासैबो बड'लेण्ड बुब्लिनि अनसायगिरिफोरखौ बरायग्रोबाय। दिनै 26 फेब्रुआरि समबारनि फान्जामुथिखौ फरायथिनो लादों आं लिसा नार्जारिया। फान्जामुथिनि गिबियाव दं मेष राशि। मोजां खामानि मावनायनि थाखाय मुं गोसारनो हागौ, बयजोंबो अनसायजागोन। मोजां सान। वृष राशि। जानाय लोंनायाव एसे खेल लानाया गाहाम जागोन, देहाया गाज्रि जानो हागौ, गाज्रि सान। मिथुन राशि। रां रुफाखौ लानानै गोबां जार्लायाव गोग्लैनो गोनां जानो हागौ, गोसोखौ गाज्रि मोनखांगोन, गाज्रि सान जागोन। कर्कट राशि। नखरनि थुलुंगाखांहोनायाव गोसोआ साहस मोनगोन, गावनि थांखिखौ जाफुंसार होनो हागोन, मोजां सान। सिंह राशि। गोबाव समनिफ्रायनो बुंनो लानाय खोथाखौ बुंथिना लानो हानाय नङा, गोसोआ उसुखुथु मोनबाय थागोन, गाज्रि सान जागोन। कन्या राशि। नोंथाङा माबा मोनसे गिदिर बिबान मोननो हागौ, बयजोंबो मान होजानो हागौ, रंजा खुसियै समा बारलांगोन। तुला राशि। माबा मोनसे खोथानि थाखाय सोरजोंबा बाथ्रा दान्थेलायनाय जानो हागौ, गोसो हमथाना सोलिनाया मोजां जागोन, गाज्रि सान। वृश्चिक राशि। गुबुननि थुलुंगाखांनाय मोनगोन, गोजौ फारसे जौगालांनो हागोन, मोजां सान जागोन। धनु राशि। नोंथांनि फिसाया गाज्रि आखु सोलोंनो हागौ, बहाबाफोर थाङोब्ला एसे खेल लानाया गाहाम जागोन। मकर राशि। नोंथांनि मोजां खामानिखौ गुबुना नायनो हायै जानो हागौ, गुबुननि सिगाङाव बांसावजानो हागौ, गाज्रि सान जागोन। कुम्भ राशि। गोबां खामानि मावनो गोनां जानो हागौ, देहाखौ जोबोरैनो मेंखांनाय मोनगोन, गाज्रि सान। मीन राशि। सोरखौबा मोजां मोनखुमानानै दङब्ला मोनफुंनो हागौ, गोसोआ रंजाखांनाय मोनगोन, मोजां सान। दिनै सानसेनि राशि फरायथिनायाबो एसेनोसै। आसा खालामो नोंथांनि दिनैनि साना मोजाङै मोजां थांगोन, बेखौ बड'लेण्ड बुब्लि नखरनिफ्राय मिजिंथिबाय। दानिया फैदो नोंथांनि फान्जामुथिखौ बड'लेण्ड बुब्लिनि हेफाजाबजों मिथिना लानि। गोजोन्थों। बेराम आजार जानाय सुबुंफोरनि थाखाय ईश्वर पलिक्लिनिक एन्ड रिसार्च सेन्टारा गोबां खाबुफोर लाबोदों। बे ईश्वर पलिक्लिनिक एन्ड रिसार्च सेन्टाराव गोबां बेराम जानाय सोखानो हाग्रा मोजां रोंगौथि गोनां डक्टरफोर दं। क'क्राझार सहरनि खारगामि निउ फ्लाइअभारनि साखाथियाव थानाय ईश्वर पलिक्लिनिक एन्ड रिसार्च सेन्टारा गोबां फेसिलिटिज एबा खाबुफोर फोसावदों। ईश्वर पलिक्लिनिक एन्ड रिसार्च सेन्टारनि फेसिलिटिफोरानो जाबाय ऑब्स्टेट्रिक्स एन्ड गायनेक'ल'जी, जेनेरेल सार्जारि, अर्थ'पेडिक सार्जारि, लेबरेटरि, आल्ट्रासन'ग्राफि, केजुवेलिटी, पेडियाट्रिक्स, पेथोलॉजी, फार्मेसी, लापारोस्क'पी सार्जारि, NICU, एक्स-रे आरो ईश्वर पलिक्लिनिक एन्ड रिसार्च सेन्टारा 24 घन्टा जेब्लाबो खुलायै थागोन। लांलाय लाबोलायनि एम्बुलेन्सआबो मोजाङै सार्भिस थागोन। निखावरि सुबुंफोरनो ईश्वर पलिक्लिनिक एन्ड रिसार्च सेन्टारा रेहाय होनाय जागोन आरो बेराम आजारफोरखौ बे ईश्वर पलिक्लिनिक एन्ड रिसार्च सेन्टाराव मोजाङैनो देहाखौ फाहामथाय लाफैनो हागोन। खम बेसेनाव जायखिजाया समावनो अपारेशन खालामनो हानाय जागोन। आबुङै खौरां लाहरनो थाखाय 9395024949 जानबुं नाम्बाराव खौरां लाहरनो हागोन आरो इमेल ishwarpoli30june@gmail.com आव जगाजग खालामनो हागोन। नमस्कार, মই ঈশ্বৰ পলিক্লিনিক ৰিচাৰ্চ চেণ্টাৰৰ ছুপাৰিণ্টেণ্ডেণ্ট ডক্টৰ CK ডিমাৰীয়ে কৈছোঁ। আমাৰ এই ঈশ্বৰ পলিক্লিনিক ৰিচাৰ্চ চেণ্টাৰটো কোকৰাঝাৰৰ খাৰগাঁও ফ্লাইঅভাৰৰ তলতে এইটো নতুনকৈ আমাৰ স্থাপিত হৈছে এটা নাৰ্ছিং হোম। ইয়াতে আমাৰ এই নাৰ্ছিং হোমত বিভিন্ন বিভাগৰ চিকিৎসা কৰা হয়, যেনেকৈ অৰ্থ'পেডিক্সৰ আৰু গাইনক'লজি আৰু তাৰপিছতে জেনেৰেল চাৰ্জাৰী, আৰু আমাৰ ইয়াতে জেনেৰেল চাৰ্জাৰী হোৱাৰ লগতে লেপাৰস্কোপিক অপাৰেশ্যনো হয়। আমাৰ ইয়াতে সুবিধা আছে, যেনেকৈ আমাৰ লেবৰেটৰী আছে, এক্স-ৰে, ছ'নোগ্ৰাফি,
এইবিলাক সম্পূৰ্ণ আমি ৰাইজক ছাৰ্ভিচ দিবৰ কাৰণে যুগুতাইছোঁ। ৰাইজ আমাৰ ইয়াতে OPD যিটো মানে বহিৰ্বিভাগৰ ৰোগী চোৱা হয় সেইটো আমাৰ চোৱা হয়। তাৰোপৰি দিনে ৰাতিয়ে আমাৰ ইয়াতে অপাৰেশ্যন কৰা হয়। গোটেইখিনি সুবিধা আপোনালোকে পাব। ইয়াৰ উপৰিও যিসকল লোক আৰ্থিকভাৱে তেওঁলোকৰ দুৰ্বল, তেওঁলোকক আমি ৰেহাই ৰেটত আমি চিকিৎসা কৰিবৰ কাৰণে যত্ন কৰিম।